हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय डिपार्टमेन्ट अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार गभर्नमेन्ट अफ आसामजों खुंजानो गोनां जानाखि इन्टारभिउ बा हेल्थनि जानाखि इन्टारभिउ बे इन्टारभिउ 15 तारिखआव 15 तारिखनि नैबे 15 मेआव जानो गोनां एबा 15 मेआव जानो गोनां जानाखि एग्जाम दङमोन इन्टारभिउ दंमोन बे इन्टारभिउआ पस्टपन जाबाय। बे नटिसखौ आं दिनै लानानै फैदों। आसाम ट्रिब्युनाव आं दिनै बोखांदों बा आसाम ट्रिब्युनाव पस्टपन नटिसखौ होदों। बे नटिसखौनो आं लानानै फैदों। बे नटिसनि सायावनो जों दिनै सावरायगोन। नाथायबा बे पस्टपन नटिसखौ जों नायबा नुनो मोनो बेयाव बेबायदि पस्टपन जानायनि खारनखौ जाहोनखौ बेबायदि क्लियारलि होनाय जायाखै। मानो पस्टपन जाखो आरो माब्ला जाफिनगोन बेनि जेबो क्लियार होनाय जायाखै। नाथाय जों आन्दाज खालामनानै लानो हायो बे पस्टपन जानायनि जाहोना जाहैबाय जों खोनानाय बायदिब्ला 15 तारिख एबा 15 मेआव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि एग्जामफोर दङ कलेजनि इउनिभार्सिटिनि आरो माखासे मानिबा एग्जाम दंसोयो होननानै जोङो एसे खबर मोननाय जादों। लोगोसे बेनि अनगायैबो दाखालि बावैसोहालागै जानाखि एग्जामनि बा इन्टारभिउनि नैबे हेल्थनि इन्टारभिउनि जानाखि भेन्युफोर ओंखारबायमोन सेन्टारफोर ओंखारबायमोन एग्जाम सेन्टार बा इन्टारभिउ सेन्टार ओंखारबायमोन। बे इन्टारभिउ सेन्टाराबो माखासे बबेबा जायगायाव बबेबा जायगायाव हयथ' केन्डिडेटफोरनि गोबां अभियोग ओंखारदों। बे अभियोग ओंखारनायफोरनि थाखायबो जानो हागौ। नाथायबा जोङो क्लियारलि नङा बेखौनो हमनानै लानो हायो। बेनिखायनो बिथांमोनहाबो बेयाव बेबायदि क्लियारलि बुंखानाय जायाखै जे मानि थाखाय पस्टपन खालामनाय जाखो आरो माब्लासिम पस्टपन खालामनाय जाखो बेखौ बेबायदि क्लियारलि होनो हायाखै। नाथायबा जोङो रोखायै हमनानै लानो हायो जानाखि बे हेल्थनि इन्टारभिउ एबा बे साख्रिनि इन्टारभिउआ बे मे मासनि गेजेरावनो जागोन होननानै जोङो फोथायनानै लानो हायो। हयथ'बा 15 मेआव जानो गोनां एग्जामा हयथ'बा सप्ता खंसेसोनि उनावनो जानो हागौ। जोङो बेनि थाखाय रेडि जानानै थाखानांगोन। आरो जाय बिथांमोनहा फरायसाफोरा बा इन्टारभिउ होगोन बिथांमोनहा फरायाखैमोन बा फरायनायाव थोजासे जायाखैमोन प्रिपारेसना थिग रोखोम जायाखैमोन बिथांमोननि थाखाय बेयो बिराद मोजां खाबु। मानोना जोङो फरायबावनो बा प्रिपारेसन खालामबावनो जोङो सम मोनबावबाय। बेनिखायनो जाय बिथांमोनहा इन्टारभिउखौ होगोन बिथांमोनहा दानिफ्रायनो प्रिपारेसन मोजां खालामखायो बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। बेखौ जोङो मिन्थिनो हायो मे मासनि गेजेरावनो जागोन होननानै। मानोना दाखालि बावैसो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटआव बुंनाय बायदिब्ला मे मासनि गेजेरावनो 23,000 साख्रिखौ थिसनगोन बा एपइन्टमेन्ट होगोन होननानै बिथाङा रोखायै बुंनानै दोनखादों। बेनि गेजेराव नैबे हेल्थनियाबो दंफायो। जिहेथु बेखौ नायोब्ला जोङो हमनानै लानो हायो जे नैबे हेल्थनियाबो मे मासनि गेजेरावनो एपइन्टमेन्ट जागोन आरो बे मे मासनि गेजेरावनो इन्टारभिउआ जानानै मे मासनि गेजेरावनो एपइन्टमेन्टखौबो होजोबगोन होननानै जोङो बेबायदि हमनानै लानो हायो। दा बेयाव पस्टपन लेटाराव मा लिरदों नटिसाव मा लिरदों जों बेखौ एसे नायनो हायो। एसेबां नायनांगौ गैया नैबेयाव होखादों गोजौआव बिथांमोनहा रिटेन एग्जामिनेसन पस्टपन नटिस बेबायदि होनानै होदों। आसाम ट्रिब्युनाव मोनदों आं दिनैहाय बेखौ गाहायाव नायनो हायो जोङो इन रेफारेन्स टु डाइरेक्टर अफ मेडिकेल एजुकेसन आसाम एडभार्टाइजमेन्ट नाम्बार बेखौ जों नायनांगौ गैया। दाखालि बावै एडभार्टाइजमेन्ट ओंखारनाय 10 डिसेम्बर 2021 आव बेबायदि डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसनिफ्राय आयुषनिफ्राय बेबायदि गासै 4 डिपार्टमेन्टनि बेयाव इन्टारभिउ ओंखारदोंमोन साख्रिनि नटिसफोर ओंखारदोंमोन आरो बेखौ बयबो एप्लाइ खालामबायमोन। बेखौ नायनांगौ गैया बेखौनो बुंफिननाय जादों। जोङो नायनो हायो गाहायाव मा दङ जोङो एसे नायनि। नैबाव नायबा नुयो जोङो नैबेनिफ्राय नायनो हायो दिस इज फर इनफरमेशन अफ अल कनसार्न दैट द रिटेन एग्जामिनेशन फर ग्रेड 3 टेक्निकल ग्रेड 3 नन टेक्निकल and grade 4 falls under the Department of Health and Family Welfare Government of Assam, which is scheduled to be held on 15 May 2022 in 3 सेसनाव जानो गोनांमोन बियो 15 मे खालि 3 सेसनाव जानो गोनांमोन 3 सेसन जानो गोनांमोन जेनेबा फुङाव सानजौफुआव बेलासियाव बेबायदि 3 रोखोमनि 3 शिफ्ट जानो गोनांमोन बे एग्जामा। बेखौ it is hereby postponed until further notice माने
सिमा गैयालासे बा थिखानाय सम गैयालासे बेखौ पस्टपन खालामनाय जाबाय एबा फावसायनाय जाबाय होननानै बुंनाय जादों। ओमफ्राय मा दंबावो नायनि जोङो बेनि गाहायाव मा दंबावो बेखौथ' सिमा गैयै जासे फावसायनाय जाबाय होननानै बुंदों एबा डेट फिक्स खालामनाय जाथ'वाखै। बिनि उनाव मा दं द डेट फ्रम which admit card for the written examination shall be issued will be notified later. एग्जामनि एडमिटखौबो 9 तारिखनिफ्राय होनो गोनां दंमोन, नाथाय 9 तारिखनिफ्राय होनो गोनां एडमिटखौबो उनाव नटिफाइ खालामफिननाय जासिगोन होननानैसो बेयाव लिरनाय जाबाय। जोङो बेखौ अब्ला बेनिफ्राय रोखायै मिथिनो मोनबाय जोङो बे टेक्निकेल नन टेक्निकेल एबा ग्रेड 3 जानाखि हेल्थ डिपार्टमेन्टनि बेनि इन्टारभिउनि डेटआ फावसयबाय। एडमिटखौबो माब्ला होफिननाय जागोन बेखौ उनाव नटिफाइड खालामफिनगोन होननानैसो बुंनाय जाबाय। नाथाय जोङो दहाय बुंनाय बायदि जों रोखायै हमनो हायो बे मे मासनि गेजेरावनो जागोन। स' नोंथांमोना रेडि जादो आरो बांसिन फरायबावदो, प्रिपारेसन खालामदो आरो जायफोरा थोजासे फरायखाबायमोन एबा फरायबावनांगौ दं बिथांमोनहा रिभाइस खालामदो। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय जाहाथे बयबो मोजाङै एग्जामखौ होनानै बयबो पास खालामनो हायो। स' गुड लाक टु इउ अल। आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।